खुलुमबाय लोगोफोर आंनि संनाय जानाय गोथावसिन नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगानि लेम खालामनाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम नैबे आंनि ओंखारफ्राय स्राय बरायहरनाय बायदि लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आरो सोरबाफोर गोदान भिडिअ अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर फुंजानि फुं एकदम जानाय लोंनाय लाहार फाहार जानाय लोंनाय माने ओंखाम ओंख्रि संथ'वाखै आरो ओमफ्राय सिला सिबखांबाय बिखुनजोआबो गैया नालाय ओमफ्राय सिलाखौ सिबना लाबाय आं ओमफ्राय थोरसि सुनोसै ओंखाम जाननानै थोरसि सुखानोसै आं लोगोफोर ओमफ्राय जुदि कुकारा गाबबाथाय फिसाजोफोरखौ बन्द' खालामनो होनोसै आरो ओमफ्राय नै जोंना सिखारथ'वाखैनो फिसाजोआ सिखारबाय फिफाया सिखारथ'वाखैनो फिफा सिखारनायनि सिगांसो साहा फुदुंनानै लोंग्रोनोसै आं खोथा बारा साहा लोंनायनि बारा हुदा गैया ओमफ्राय आंहा ओरैबायदि जारला लोगोफोर गेसबो बारा गासिबो देहानि अंगफ्रानो बारा जाजोबनानै दङ गेसाबो बारा जानानै दङ ओमफ्राय केलसियामबो खम जादों नामा ओमफ्राय एसे साख्राबबो जानानै दङ ओमफ्राय बिनि थाखायनो नै लाबोलायबाय आं गेसनि ओरै साहा लोंसै ओरै मुलि जानोसै माथो होनो आरो एकदम लोङाबाबो थानो हाया जा हगा हगा बाद में हगा होननायसो हिन्दीबो होसोलायो हिन्दी नामा हिन्दी जा हगा हगा बाद में हगा हिन्दीनि होसोलायसै ओमफ्राय नै ओरै केलसियामनि मुलिबो लाबा दंफैयो आरोखि मास मोनसे सानसेयाव गरसे गरसे जानांगौ जाहैदों खैथार मास मोनसे मोजाङै सानबावाखै जा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 ए आधा मासनिल'सो बियो ओमफ्राय बेहा मास मोनसे जाहैदों बारा दाम नङा नै बियो लोगोफोर माबाल'सो मा होनोमोनलाय 41 ओमफ्राय नै बियो एसे दाम आरो नै बियो केलसियामनि मोननैबो ओमफ्राय बियो बेसेबां बियो एसे दाम दे लोगोफोर मा होनो मेगनाबो मोबायलाय लाङोहाय 300 बियो 300 लोगोफोर मैया लानानै फैदों आङो बागुरुनिफ्राय ओमफ्राय साहा लोंनायनि सिगां एसे दै लोंनानै लानोसै ओमफ्राय नोंथांमोननो बेखौनो देखायनोसै होननानै एसे ब्लग बानायलायबाय आरो लोगोफोर माथो होनो आरो बिमा बुरैनि ब्लग नालाय बेफोरनोसै आरो लोगोफोर नै सान्दुं दुङाबो थफि गाननो हाया मानो होनबा गुसुआनो अयथासार सान्दुं दुङालाय मा जानो ओमफ्राय मा होनो नै दा मोसौ खाहैनो रेडि आरो माने र' कन्टाक्ट माबा खुलिदों आङो दुरुं मोसौ खाहैनो नै आंना मोसौआ बियो गाबिन दं होननानै खोन्थाखादों नोंथांमोन नायना नाया मिथिला आङो दुरुं नुवाखै मोसौआ गाबिन दं बिलाइथारसिगोन नै साननैसो बावबानो बिलाइसिगोन आरो साननै बा सानथामसो बावबानो बिलाइसिगोन ओमफ्राय दा आं मोसौखौ खाहैनोसै मोसौ खाहैनो माने हौवा दङ थारमाने हौवाया मोसौ खाहैबा मा जायो मा होनो मोसौखौल' खाहैनानै ओरैनो थाफैयो बिदिनो आङो नों ओंख्रिखौ संदो आं मोसौ खाहैनोसै गाइखेर सेरनोसै अमा आदार होनोसै होननानै हौवाखौ एसे बुजायफ्लाबाय आरो बुरखायफ्लाबाय गोदै रावजों हौवाफोरजों रागा रागाबा संसार जानाय लोगोफोर एसे गोदैबो जानांगौ समाव एसे गोखाबो जानांगौ आरो संसार नालाय माथो होनबावनो हौवाफ्रा रागा जोंबा बुरै बुरै जानानै बुरखायखानांगौ खायदा गैयाबा एसे सिरि बखि मावफ्लाबाय आरोखि आङो बखि थाबाय नङा बखि थाबाय बखि थाबाय ओमफ्राय दा हौवाया आंना माबा होनोमोनलाय अल आलु कफि ओमफ्राय टमेट' बेजों लगायनानै अमा गोरानजों संनो नागिरदों आरो आलासि फिसा दं खोन्थादों आङो खोन्थादों मिथिला आलासि फिसा दङ ओमफ्राय बेनो ओंखाम जाहोगोन आरो ओमफ्राय आं मोसौखौ खाहैना लानोसै ओमफ्राय मोसौ खाहैखांना गाइखेर सेरखांनानै आङो अमा आदार होनोसै आरो दा ओमफ्राय गाव मैगं खानायखौ ब्लगाव लाबाय थाबा एकदम संनाय नङा जाबनानै दोनगोन ब्लगाव दंबासो थागोन आंहा लस जागोन आरो होनबालाय बेखायनो आङो ब्लगाव लाबोबाय थाला ओमफ्राय आं खेबबाबो सिरि सिरि एखमबा सिरि सिरि खेबखुमायो माबा मा होनो बिदि ब्लगाव ओंखारलाबाय थानो बायो आरो मालाय जारजि गोसो ना मालाय गोसो गैयिखौबो जर जबस्थि खालामनो हाया लोगोफोर आयौ आंना अमा गाबिन गोनाङा गनासो दङ जारलासोहाय बे अमाखौ आं सिन्था जाबा बेसे गबाय थायो नै लोगोफोर आंना अमाया दा आदार होबाय एसे खिन्थाबावनोसै आं र' मोजाङैहायनो आब'आ आंखौ होनदोंमोन ना अमाखौ दिन्थि आयदै फाग्लि दाना फैबाय अमाखौ दिन्थि होननानै मोजाङैनो खिन्थानानै होनोसै आं खिन्थानायाथ' खिन्थादोंमोन सिगाङावबो आब'आसो नायदोंना नायाखै आं मिन्थिला जेनेबा नायबाबो फुरा नायजोबनो हायाना भिडिअफोरखौ एसे क्लिक खालामनानै नायनांगौ जायो अनेकनि भिडिअ नायनांगौ थायो नालाय थाथ'दो नोंसोरावनो जै अमाया आं बारियाव थांना फैबा गाबस्रावजोब्बाय आरो लोगोफोर जारलासो ओमफ्राय आगारनानै दोनबाथ' आथिं अख्लाब फैयो आदार बिनाया मानै अमा दं ओरैबायदि गोमोन ओमफ्राय गावसोरखौ दसे दसे खुना होबोनांगौ आरो अमा आदारैबा ओमफ्राय बेखौ खुरबा बे मोनथिया बेखौबो खुरबा बे मोनथिया मानसि बायदिसो बिसोरबो एकदम गाव लेंहरलायो आरोखि गावनि खाथियाव दा बिसोरनो आदार हैग्रोनोसै आं ओमफ्राय एसे गाइखेर सेरनोसै नङाबा आं गाइखेरसो सेरग्रोनो सानदोंमोन जानाय नंला नङाबा दा बाब्रा गलाजोबगोन आदार हैनोसै आंनो समाव बाल्थिंनि हैयो बाल्थिंनिथ' जास्लाबा जेनेबा आदा थिखांनो हाया ना दा बाल्थिं गंसेल' होनानै फैसै आयौ भगबान आं बाहेरायाव सुहैयो लोगोखौ मा आदारखौ माबा न' सिङाव बायो दा अर सायनाय खाजोंनो जों हायोना अमा आदारा आंना एसे दंबावो बेखौबो लानोसै गुन्दैयाबो एवसै गुन्दैखौ नैबे पकेटआवसो दोनो आरो आं लोगोफोर नै बेयाव दोनाबा बाहेरायाव दोनबा सेस दाउआ जोबलांजोबो गुन्दैयानो आंना डाबल दंखायो नै बेयाव मोनसे दं गोदै गबायसैलै गामलाथाम होयो आरो आङो अमा आदार होगासेयाव ओमफ्राय सानसुआव गामलानैयानो जायो सानसुआव गामलानैल' होयो आङो सानसुनि आदार गैबावासो दा रुनांगौ बेखौ खामानि जोबस्रांबाथाय रुनोसै डाइरेक्ट अट'मेटिक जाखाबाय आखाया आरामसै रुनोसै आरो बाल्थिं गंनै लांनांगोन नङाबा जानाय नङा आखाथिसे थिखोनो हाया नालाय
खायसेजोंबो थिखोनो हायो थारमाने एसे अजना बारा जायो मानसिनो खोमाय लुबैनानै होलाबा मोजां मोना लोगोफोरनि एग्लुं एग्लुं लुबैनानै होलाङा ओमफ्राय बारा लावना जायो नंनाया लाथा लाथा नङा बेखौ हायनो मुगा बायनांगौ हाथासो बायना हाथासो मोजां जायो साबसिन जाबाय हाथाबो मोनजोबनो हायोना बाल्थिं गंनै गंनै लांबाय थाला सोर भिडिअ मोनगोन ना बाल्थिं गंनै गंनै लांबा बेनो खुनुरुखुम मोनो दिनै बाल्थिं गंसेखौनो लाना थांसै थारमाने आब'आ होनदोंमोन नालाय अमाखौ देखायनानै बेनि थाखायनो अमाखौ देखायनोसै आरो आङो ओंखायनो बाल्थिं गंनै गंनै लाबाय थाला खस्थ'बाबो लांसै एसे गेलेर जायो आरो बांद्राय माबा नङा रेजें नङा जाहैबाय नालाय अमा आदारा माबा लांसै दे अमा खानायाबो एकदम 10 माइलावसो बारा खाथियाव खाबा जोंना आइखौसो रायोहाय मोनामोबोना बिसिनि खिया अयथासारनो ओंखायनो आरो मानसि लांखौ बिनो लांसैसै दे थुनथुलि फैबाय सना र' गोजान गोजान खादों नालाय मासे माथामा गाबख्रावलायगासिनो हांसोखौ आगाराखै हैना फैनोसै आङो बोरमायासो जागोन जाना दे बोरमा बे बोरमायाबो जायोहाय बे बोरमा खासि आंनि आरो बैयाव दं माखासे बाबा आरे रायजालाय लांसिन आं बिसोरजों भिडिअ खालाम खामानि मावनाया इनै रायजाबाबो मावनांसिगोन रायजाबाबो मावनांसिगोन माराया जोब्बायहाय माबा जिगाबसो माबागासिनो नै मानैया टिक्लु मानैया नो सनाफोर आयो इसोर दादो सना जादो जा नोंहा उखै थारबाय आयो इहा बुन्दि बैहा बुन्दा र' होद हि थैबाय आं नोंसोरनो क्रिमि मुलि लाबोदोंमोन आं गाबोनसो होनोसै आं जादो दे दिनै ओरैनो गाबोन जादो मासे आरो गाबख्रावलायगासिनो नै बेनोबो लाबोदों आं क्रिमि मुलि एकदम जामखावगौ जानानै दं बाव जागोन जा नोंहा मा खोमोनानै बरहाद्राय थाखाय मेंगुलायोहाय सथि बिसोरनो आदार होनायानो मेंगुलायो लोगोफोर बिसोरनो आदार होनायानो ओरैबायदि आयु नै आंना मालायाव बाव गनानै थाखो गोदोनाखौ दासो ल'दि नुबाय बोरैबानो दासो थाल मोनदों आरो मबाइलावसो मा ल'दि नुदों आं ओमफ्राय गोदोनानि मालायानो गनानै दङ बिसिनासो गनानै थाबाय खोमा ओमफ्राय मा होनो अमाया जाहैबाय आंना माब्रै लोगोफोर मा होनो मानै बुन्दा आरो बे एसे गिदिरहां नैबे एसे गिदिरहां ओमफ्राय मानैया फिसा फिसा ओमफ्राय बै मासेयाथ' गाबिन दङ गाबिन गोनांखौ एसे मोजाङैनो खोन्थाहैफिनसै आं र' बिसोर जाबाय थाथोंसै आयु दा बिसोर जाफैबा मोसौफ्रा दोआखै आं मोसौखौ दोना लांगासिनो जारलासोहाय जेरैबो जारलायानो जोबखाया दे जा नैहा बुन्दिबाव ओमफ्राय नैबेहा बुन्दा आरो लोगोफोर लादाम जाबाय नै बेनोबो गन्द्रा बानायनांगौ आंहा आरामसे जाबाय बेखौ जाबोदोंसो ना आब' कबिता नोंथाङा बुंदोंमोन आंनि अमाखौ नायनो होननानै आङो नोंथां एसएमएसआव देखायनो थिननाय लोगो लोगो जेनेबा नायनो माने जेनेबा अमाखौ भिडिअ खालाम होननानै ओमफ्राय बे आब'आ बुंनायखाय आं खालामनायाथ' खालामबाय थायोमोन ओमफ्राय एसे गेजेर खन्द'आवसो बानायनाय जायो आब'आ नाया मिथिला जेनेबा नायबाबो जेनेबा समाव दाननानै नायनाय जायोना बेयाव नायस्लाबलांनो हाया ओमफ्राय सोर साबेसेनि भिडिअखौथ' एकदम फुरायैहाय नायनो हानोना ओमफ्राय समाव दाननानै नायबाय समाव फुरा नायबाय इन्ट्रेस्ट मोनबा बिदि आरो ओमफ्राय मा होनोमोनलाय आब' खालामनो थिननायखाय आङो अमाखौ भिडिअ खालामनानै देखायबाय नङाबा गावनि अमाखौनो बेसे देखायबाय थायो होननानै बुंजागोन गावखौल' मावथि देखायदों एरिदों होननानै बुंजालायगोन ओमफ्राय सानैसो मानसिजों माने गामिनि मानसिजों आरो ओमफ्राय आंना अमाया दा माब्रै दङ बर्थमान बे मानैया फिसा फिसा ओमफ्राय मानैया एसे गिदिर ओमफ्राय मासेया गाबिन दं आरो बे माब्रैनि गेजेराव मासेया गाबिन दङ ओमफ्राय मा होननो नागिरदोंमोन आङो बावलायलांबायसो आब' कबितानि नाम मेनसन खालाम आं भिडिअ खालामनाय जाबाय ओमफ्राय बेयाव सोरबाफोर माबाफोर बुङोबा आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैला जायखिजाया आब' कबिताया गाज्रि मोनाबानो आंहा जेबो बुंनांगौ गैया आरो कबितानि नाम लायै मा होनोमोनलाय ब्लग बानायदों एकदम इउटुबार देरनायखाय बिदि साननोबो हागौ खायफानि मानसिया ओमफ्राय आङो बे आब'आ बुंहरनायखाय आङो आब'नि नाम मेनसन लानानै भिडिअ खालामनाय जाबाय आरो ओमफ्राय मा होनो बेयाव सोरबाफोर गाज्रि मोनोबा निमाहा बिनाय थाबाय आब'नि नाम लानानै भिडिअ खालामनायखौ आरो आब'आल' गाज्रि मोनाबानो जाबाय आरो ना ओमफ्राय आं थांसै अमा आदार होनायनिफ्राय दायो सानसुआव होफैनोसैलाय ओमफ्राय दा ओंख्रिखौ संखांना ओंखामखौथ' दहायनो संखांदों आं लोगोफोर ओमफ्राय हौवाया निगिराव थांना गायो गामियाव निगिराव सोलिगासिनो ना ओमफ्राय आङो दा गाइखेर सेरनानै गोबोर गारनानै जि सुनोसै मोसौ दुरुं लांनो फैबाय आरो नै जोंना बिहावा दाख्लै रायजानाय बिहावा बिनि माबायदि रायनायमोनलाय ओइ नै मोसौ दुरुङा ओइ नै एबारनिफ्राय गय बिफांनि दामखौसो होनांगोन गय बिफां खिस्रायबावनांगौबा मोसौआ ओइ नै लांद' वा सेन्देलाबो बिजिनि बिहामजोसो बायना हरदों नामाखौ सैमाया बिसिनि जोंनावसो थाफैबाय थायो आरोखि सैमानो ओंखाम होगोना होआफालाय नै सैमाया लांफा बै नै मा होनदों अमा खानो हे अमा खानोसो होनदों मोसौ खानो नाङा मोसौखौ आगारबाव दे एबार फानहरगोनसो आं मोसौखौनो साप्लाय
बांगाल खाथियाव दंखायो लोगोफोर मोसौखौनो फानहरगोनसो आं एबार बेनोमोन आरो दाख्लै रायजानाया आफायानो फिसालाफ्रानो साथाम गोजौ साख्रिया दं लोगोफोर फिसालाफ्रानो साथाम गोजौ साख्रिया सानै टाउन थायो सासे गामियाव थायो ओमफ्राय सासे हालुवा आरो अमा हाननांगौ जाहैदों मोसौ दुरुंखौ माबा मा होनोमोनलाय बायबाय खोमा गोदान आं हराखैना सानथामना सानब्रै जाबाय बे दुरुंआ जोंनाव बे आं हरफिन होननानै जायाखै आरो ओमफ्राय दिनै हरफिनबाय आरो आं हरफिननो मोननानै जोंहाबो गोसोआव सान्थि लोगोफोर बे नंखाय बाखाय 20 थाखा दामनि मोसौ दुरुंखौलाय आं मा खालामनो ना लोगोफोर सेरनो होननानै बिदिं पत्र लाना फैबाय आं ओइ नै मगाखौ लाना फैबाय ओमफ्राय मोसौनो गाइखेर सेरजाया लोगोफोरनि मोसौ फिसायाबो देरहांबाय नालाय बोसोरसे मानि जालायसै बोसोरसे जाथ'वाखै जानुवारिनि 14 थारिख फैबाथाय बोसोरसे ग्रोब जासिगोन आरो ओमफ्राय बोसोरसे मानि बहा बे मालाय सेरबाय थानो ना बाया मोजांलाय बायोना बिसोरबो ओमफ्राय दा सानसुआवसो सेरनोसै आङो दा सेरजानाय नंला बियो नै बे मोसौआ जोंना फिसाखौ माब्रै होबाय दे लोगोफोर ओमफ्राय माब्रैयाव माथामा गाय ओमफ्राय माथाम गाय मासे हालुवा ओमफ्राय आरो बिनिनि फिसाया मासे गाबिन दं दा ओमफ्राय माला बिजायो सानथाम सानब्रैसोनि गेजेरावनो बिजायनो हागौ गाइखेरा बे सेरनो गखांबाथाय आरो फारसे ग्रोब आरो गाइखेर सेरनायाबो खामानिसैहाय लोगोफोर बिरादनो मोनसे डिउटि बायदि होननानै साननानै ला मा होनोमोनलाय सानफ्रामबो सेराबानो जाया टाइम बाय टाइम ओमफ्राय मा होनो 10थायाव सेरबाय था आरो फुं मोसौ फिसाबोथ' फुङाव सेराबानो जाखाया लोगोफोर ओमफ्राय माथो होनबावनो आरो बेफोरनोसै संसार नालाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय मा होनो भिडिअआबो बाराद्राय बा गोलावद्राय जागोन ना एकदम मा होनोमोनलाय बिनि ससेखौ नेक्स्टआव नेनानै थादो आरो ससे लाबोबावनो नाजागोन आं बाय बाय लोगोफोर